पार्टीखौ जोनोम बिटिआरनि दफाया जुदि जायफ्रा मोजां स्टाडि खालामदों बे फ्राय 80%नि बारा मावफुंजाबाय सिमाल' दं सिमायाबो जोबगोन 125 एमेन्डमेन्टआ पास जानो थांगासिनो दं जोब्बाय बेनि उनावहाय प्लास मोनसे रन्जन दैमारिनि जेलनि इस्युआ फैबाय थादों जायफ्रानाखि एसेबाबो आयेननि गियान दङ बेफोर बाथ्राखौ बुंनाय नङा आं सानो अनजलि दैमारिखौबो आङो बुंनाय इसेबां खोनायाखै आरो गुबुनफ्राबो इसेबां बुङाखै गोरों मानसिफ्रा आयेननि एसे गियान थानाय मानसिफ्रा खारन माने बे सुप्रिम कर्टआव पेन्डिं जानानै दं आरो दा प्रमद बर'नि दैदेननाय गभर्नमेन्टआनो जेसेबां फैसा नांगौ खरस खालामजोबनानै उकिल लगायनानै बिथांखौ बख'नायनि राहा लाबाय थादों खारन बेखौ कर्टनि थ्रुयै उकिलनि थ्रुयै नङाबानो खुनु अल्टारनेटिभ गैया खारन बिथांखौ कनभिक्सन खालामनाया एकर्ट जानायनि आगोलनो एकर्टनि आगोलनो बे जेल जादों आरो कनभिक्टेड जादों कनभिक्टेड जानायखौ नन कनभिक्टेड खालामफिननांगौआ एसेबां गोरलै नङा खिन्थु बियो जेसेबां टाइम बे कनभिक्सनाव थानांगौ जेलाव थानांगौ बिनि आगोलनो बख'नो हागौ जुदि इन्डिपेन्डेन्ट बेलाव लाबोनो हायो बिनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआनो खामानि मावबाय थादों थाखा फैसा गासिबो खरस खालामजोबनानै मावबाय थादों एनडिएफबिनि मोनसे टिमा मावगासिनो दङ आं सानो बेखौ लानानै गिदिर इस्यु नङा खिन्थु बिटिसिनि बबे एकर्टआ मावफुंजायाखै बेखौ आसि थुनानै खिन्थानो हायोबा माखासे सिमा जि मोनसे बारायनायनि खोथा बेल'नो एसे सेन्सिटिभ जानानै दङ 60 गामि अलरेडि नटिफाइड जाबाय 60 माने जों डिमान्ड खालामनायफ्रा गासिबो रेभिनिउ नङा बा फरेस्ट भिलेज नङामोन फिसा फिसा गामिखौबो गामि हिसाबै सोनाय जादों दा बे फिसा गिदिर गामिफोरखौ जेराव सम्भब खाथि थानायखौ मोनसे खालामनानै 60 गामि लाबोनाय जादों दा बे हिसाबै जों जुदि बै फिसा गामिनि लिस्टखौ नायोब्ला फ्राय माने 250 बा 260सो गामिया अलरेडि हाबनानै दं बाखि बिदिनो जों जुदि गामिफोरखौ फिसा गामिखौ मोनसे गामि इउनिट हिसाबै लानानै सोलाङोबा एसेबां बुरजा थाहैया दा बिनि प्रसेसआबो सोलिबाय थादों